खुलुमबाय रायजोफोर, दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फिन आरोबाव फोसावनो लादों जोंनि बयनिबो मानिजाथाव गेदेमा रन्जन दैमारिनि बागै। जों बयबो मिथिगौदि मोनसे समाव आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय हारिनि रैखाथिनि थाखाय बर'नि हाथियार लाग्रा आफाद जोनोम होनानै गोबाव सम सोरखारनि हेंथायै दावहा नांबोनाय, जिउ बाउसोमबोनाय बयजोंबो मोजां मोनजाग्रा रन्जन दैमारिया दासिमबो जोबथेसालियाव दं, जेराव CBI केसजों एक्टिभ जानानै थानायनि जाहोनाव बिथांजों लोगोसे माखासे बारग' NDB केडारफोरा दासिमबो जेलावनो दं। बे बाथ्राखौ मख'नो नांगोन दि 2022 नि गेजेराव सुप्रिम कर्टनि फाइनाल रायखांनाय एबा गोदान हियारिंनि तारिखआ पाब्लिक डमेनाव फिन फोसावजायाखै। उकिलफोरनि सम मोनै आरो आयेनारि राहानि जाहोनफोरनि थाखाय हियारिंआ दोनथ' जागासिनो दं। बेराफारसेथिं बिथां गेदेमानि बिनानाव अनजालि दैमारिनि नाजानाय आरो गोबां बारग' NDB केडारफोरनि गोख्रों नाजाबोबाय थानायजों गोबां खेब हियारिं जानानै थांदोंब्लाबो मोजां फिथाइ थायाखै, जेराव गोबां खेब बेल हियारिं जानो गोनां समावनो उकिलफोरनि सम आरो खाबु होनो हायैनि जाहोनाव गेदेमा रन्जन दैमारिनि हियारिंआ आद्रा जानानै थागासिनो दं। माब्ला बिथांनि फिन हियारिंआ जाफिनगोन? माब्ला बिथाङा जोंनि गेजेराव बर' हारिनि गेजेराव उदां जानानै फैनो खाबु मोनगोन? बेराफारसेथिं बर'नि गोबां गोजौ थाखोआव थानाय दैदेनगिरि राजखान्थिगिरिफोरखौ आथिखालाव गेदेमा रन्जन दैमारि बिथांनि फारसे जेबो बाथ्रा बुङै एबा गोबां खेब बाथ्रा बुङिखौ नुनो मोनदों, जेराव दासान्दि गेदेमा बिथांनि थाखाय बर'नि राजखान्थिगिरि गोजौ थाखोनि दैदेनगिरिफ्रा जेबो गारां दिखांनायखौ नुनो मोनदों। उदां खालामनांगौनि थाखाय सोरखारनि हेंथायै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनाखै। सोर गारां दिखांगोन रन्जन दैमारिनि थाखाय, बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि बर'फोरनि थामथि गोरोबथा BTR गोरोबथानि गेजेरजों ex-NDBफोरनि जेंना बारग' NDBफोरखौ जेलनिफ्राय उदां लाबोनायनि दफाया दंमोन, नाथाय बे दफानि गेजेरजों रन्जन दैमारिनि अनगायै माखासे बारग' NDB केडारफोराल' उदां अख्राङाव फैबाय। ex-NDBफोरनि जेंना, साख्रिनि जेंना, थांना थानायनि थाखाय राहा खालामनानै होनो थाखाय थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव NDBखौ लानानै एबसु, UBPO, आसाम सोरखार आरो भारत सोरखारनि जथायै BTR एकर्डआ जानानै थांदोंमोन। जाय एकर्डआव गोबां दफाफोरा दंमोन, बेनि गेजेराव बारग' NDBफोरखौ जेलनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनानै बिथांमोननो थांना थानायनि खाबु खालामनानै होनाय दफाबो दंमोन, जाय दफाया दायो आद्रा जानानै थाबाय। बेराफारसेथिं गेदेमा रन्जन दैमारिया दिनैनि समाव मानो बेबादि जोबथेसालियाव थाबाय थानो गोनां जाखो? जाय एकर्डनि सागानगिरि जानानैब्लाबो बिथांनि केसआ मानो दासिमबो बोखार जायाखै? सोर गारां दिखांगोन गेदेमा रन्जन दैमारिनि थाखाय? सोर दैदेनगिरिया, सोर राजखान्थिगिरिया उदां लाबोनांगौनि थाखाय हाबा मावगोन? बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय SSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि-एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्टस, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 87203585 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभारमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।